मोननै जिथु पलिटिकेल हानजानि लिडार दैदेनगिरिफोर बिथांमोना ज' जानानै रायलायनायखौ मोनसे प्लेटफर्माव देखायनोसै होनबा मोननैबो पलिटिक्सआवथ' नोङो राजबंशीफ्रा मोननैखौबो दाय हमनो हाला हमबा मोननैखौबो दाय हमगोन जों ज' जानानै हरला होनबाथ' नोङो बुंनो हाला रावनियावबो बहुत गोमानायनि खोथा गैला खिन्थु फारसेया हरगोन फारसेया बादा होगोन आरो बे हरोबा आं बादा होबा आंहा लस जागोन होनना बादा होआब्ला लसआ जोंना मोननैयाव बुजागासिनो दङ दा लामाया मोनसेल' सलुसना ज' जानाय होननायाव राजनिति मोननैखौबो आं ज' सिफायलायना ज' जानाय होनाखै इस्युआव एसटिनि बेलायाव कमन इस्युआव मानो ज' जानो हाया जातिनि खैफोदाव ज' जानो हायाबा माबे समाव नांबावगौ जोंलाय राजनितिखौ राजनितिजों जोङो जाति होबथानो हायाब्ला मानो नांगौ राजनितिजों जों बिटिसिखौ सान्थि लाबोनो हायाब्ला दावराव दावसि लाबोयोबा बे राजनितिजों जोंहा मा लाब जागोन उइदाउट एफेक्टिं प्रेजेन्ट एसटि होननाय खोथाया बेयो खिन्थु डायलगल' एफेक्ट जागोन एसटि होयोबानो होमबाथ' गासैबो एसटि जानो लुबैबायब्ला दा बिथांमोना बबे पइन्टखौ लाना एसटि जानो नागिरदों दावखोनो नागिरदोंना दावख्लायनो नागिरदों दावख्लायनो नागिरदोंबाथ' बियो आसामखौ बासायनो नागिरदों होननाय मिनिं खाला बियो दावख्लायनानैथ' बासाया दा आसाम गभर्नमेन्टआ दहायनो बुंखानाय बायदि बर'खौ बर'जोंनो नांलायहोगोन बिटिसिआव दा बेखौ रिकमेन्डेसनखौ एनअसि हरा बिटिसिआनो गाव आरो पावार दं होनना चिफ मिनिस्टारा बुंखाबाय दा हरनानै लायो ना होबथानानै लायो बेखौ बलखौ जोंनाव हरबाय 30थाया ज' थायोबाथ' जों दाबो रिकमेन्डेसन हराबाबो थानो हायो दाथ' बादायलायनाय बिदि जादों आं हरोबा आं गुबुननिखौ भट लानो हागोन नामा होननाय बिदि जोंनाव सानफ्लांदों गुबुना हरोबा बिथांमोना एडभान्टेज लागोन नामा होननाय बिदि बादायलायबाथ' हरनाय बिदि जाहैखागोन बे पलिटिकेल कनसिडारेसनावनो बे माबाखौ बलखौबो जोनांगोनब्रा दा पलिटिक्सखौ खालामनोब्लाबो एसटिनि थाखाय पलिटिक्स खालामनो ना नन एसटिखौ लाबोनानै पलिटिक्स खालामनो बे कुइसन मोनसे ओंखायनो समा दाबो दं इस्युआ जिहेतुके माहारियारि इस्यु माहारि इस्युखौ बिराद सिरियासलि सेन्सिटिभलि जोङो न'खराव जों रायलायनांगौ जे समा दाबो थांग'वाखै आसामनिफ्राय ग्रुप अफ मिनिस्टारासो बेखौ रिकमेन्डेसनखौ हरनो लाहार फाहार खालामदों दासिमबो माने आरजिआइजों जेनेबा नेशनेल कमिसन फर एसटि/एससिनि रिकमेन्डेसन आरो पार्लामेन्टआव बेयो बिल टेबोल जाहैयाखै नालाय जों दाबो ज' जानायनि सम दं आरो एनअसि हरनायनि बेलायावहाय आं दहाय बुंनाय बायदि न' अबजेक्सना हरनांगौ होननाया हारसिं हरनांगौ नङा बेवहाय न' अबजेक्सनाव एसटि जानायाव न' अबजेक्सन होनो बुंनो मोननाङा आंनिबा बिथांमोनखौ आदार केटागरियाव होनायाव जोंहा बुंनांगौ गैया होननाया बेबायदिबा जों वेलकाम खालामगोन खिन्थु नोंहा मा राइट्स दं सोरखौ एसटि खालामनायनि एसटि खालामग्राबो गभर्नमेन्ट नंखाया पावार गैया बेखौ दानि गभर्नमेन्ट गुबुन गभर्नमेन्ट बा सोरबा पलिटिसियानानो बुं जों बेखौ फोथायनो हाया जे एसटिखौ सोरबाया बुंनानै मोनगोन होननानै दा सोरबाया जुदि बे समाव पलिटिकेल लाभाव हरफ्लांदोंब्ला बेखौ रिभिउ खालामनांगौ रिभिउ खालामनानै बे खोथाखौ बुंनांगौ जे उइदाउट एफेक्टिं प्रेजेन्ट एसटि होननाय खोथाया बियो खिन्थु डायलगल' एफेक्ट जागोन एसटि होयोबानो गतिके एसटि नङैखौ एसटि होनो मोना होननानै आदार केटागरियाव हरनायाव कमिउनिटिखौ जोङो हरनांगौ आरो आदार 6 सिडुल कमिउनिटिखौबो जों बुजायनो जोंनिफ्राय बुंनांगौ दं होननानै आं सानो दिनै आहमफोरा एसटि जानो नागिरदों होननाय गासै आहमा जानो नागिरदोंना दिनै जुदि जोङो डाइरेक्ट साफा लिडारनाव सोङो आहमनि दैदेनगिरि बिथांमोनाव हारसिङै सोङोब्ला चिफ मिनिस्टार जालांनाय सासे आहमनाव सोंनाय बेयो एसटि जामारगोन नामा सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस जाहैबाय बिनाव सों होमबाथ' गासैबो एसटि जानो लुबैबायब्ला दा बिथांमोना बबे पइन्टखौ लाना एसटि जानो नागिरदों दावखोनो नागिरदोंना दावख्लायनो नागिरदों एसटिबाथ' दावख्लायनायसो जाहैबाय दावख्लायनो नागिरदोंबाथ' बियो आसामखौ बासायनो नागिरदों होननाय मिनिं थाला बियो दावख्लायनानैथ' बासाया
दावखोनानैसो बासायनांगोन नोङो प्रभिजनखौ नों बानायनानै लाबानो जाबाय जोंनाव दा बेखायनो आङो खावलायनो लुबैनाया नैबे जे दा आसाम गभर्नमेन्टआ दहायनो बुंखानाय बायदि बर'खौ बर'जोंनो नांलायहोगोन BTC आव दा बेखौ रिकमेन्डेसनखौ NOC हरा BTC आनो गाव आरो पावार दं होनना चिफ मिनिस्टारा बुंखाबाय दा हरनानै लायो ना होबथानानै लायो बेखौ बलखौ जोंनाव हरबाय दा बेखौ जोङो नांलाय खमलायजों सल्भ खालामनाङा जों रायज्लायनानै सल्भ खालामनांगौ दं खारन BTC गभर्नमेन्टआबो जोंनिनो गभर्नमेन्ट बेखौ धंस थांनायखौ जों लुबैया ट्राइबेलनो 30टा ST होदों माने जों 30टा ST खौ जोंसो गावस्रानानै लादों 30टाया ज' थायोबाथ' जों दाबो रिकमेन्डेसन हराबाबो थानो हायो दाथ' बादायलायनाय बायदि जादों आं हरोबा आं गुबुननिखौ भट लानो हागोन नामा होननाय बायदि जोंनाव सानफ्लांदों गुबुना हरोबा बिथांमोना एडभान्टेज लागोन नामा होननाय बिदि बादायलायबाथ' हरनाय बायदि जाहैखागोन बे पलिटिकेल कनसिडारेसनावनो बे माबाखौ बलखौबो जोनांगोनब्रा दा पलिटिक्सखौ खालामनोब्लाबो ST नि थाखाय पलिटिक्स खालामनो ना नन ST खौ लाबोनानै पलिटिक्स खालामनो बे कुइसन मोनसे ओंखायनो समा दाबो दं इस्युआ जिहेतुके माहारियारि इस्यु माहारि इस्युखौ बिराद सिरियासलि सेन्सिटिभलि जोङो न'खराव जों रायलायनांगौ जोंनि न'खराव आरो आं आसा खालामो CC2A नि दैदेननाय बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननाय आदार्स अर्गेनाइजेसन मोननै जिथु पलिटिकेल हानजानि लिडार दैदेनगिरिफोर बिथांमोना ज' जानानै रायलायनायखौ मोनसे प्लेटफर्माव देखायनोसै होनबा मोननैबो पलिटिक्सआवथ' नोङो राजबंशीफ्रा मोननैखौबो दाय हमनो हाला हमबा मोननैखौबो दाय हमगोन जों ज' जानानै हरला होनबाथ' नोङो बुंनो हाला रावनियावबो भट गोमानायनि खोथा गैला खिन्थु फारसेया हरगोन फारसेया बादा होगोन आरो बे हरोबा आं बादा होबा आंहा लस जागोन होनना बादा होआब्ला लुजा जोंना मोननैयाव बुजागासिनो दङ दा लामाया मोनसेल' सलुसना ज' जानानै ज' जानाय होननायाव राजनिति मोननैखौबो आं ज' सिफायलायना ज' जानाय होनाखै इस्युआव ST नि बेलायाव कमन इस्युआव मानो ज' जानो हाया जातिनि खैफोदाव ज' जानो हायाबा माबे समाव नांबावगौ जोंलाय राजनितिखौ राजनितिजों जोङो जाति होबथानो हायाब्ला मानो नांगौ राजनितिजों जोङो BTC खौ सान्थि लाबोनो हायाब्ला दावराव दावसि लाबोयोबा बे राजनितिजों जोंहा मा लाब जागोन दा बेखायनो आंनि खावलायनाया बेसो जे इयुन जेनेरेसना बेबायदि भायलेन्सखौ गोदानै सिन्था खालामनाङा डेम'क्रेटिक भाबै जेसेबां हायो जरदार खालामजायो बिला पास जायासिम माने जों जुजिनांगोन खिन्थु दावराव दावसिजों नङा आरो बेवहाय आदार पलिटिकेल पार्टिफ्राबो मोनसे सेम आवाजखौ होनांगोन जेरैहाय आदार आफादफोरा होदों होमब्लानो जोंखौ ज' नुगोन होमबानो मरान मथक बा आहम सुथिया गासैबो दाय जायोबा जों बर'यैनो दाय जाथोंसै माथो दं बर'ल' नङा गासै ट्राइबेलफ्रानो दाय जाथोंसै 14टा ट्राइबेलानो ज'यैनो दाय जाथोंसै जे जों बिसोरखौ होनायाव जोंहा गोजोननाय गैया खिन्थु हारसिं बुङोबाथ' डिभाइड एन्ड रुल पलिसिब्लाथ' नोंबो गोग्लैगोन आंबो गोग्लैगोन जों थावरिनो हानाय नङा